गोब्राब जायो बैनि अनगा थांना थानाया जायखौ जों गावनि जिउ मानिना लादों, जायनि थाखाय नों सारा मुलुगखौनो एंगारदों, जायनि गोसोखौ देरहानो थाखाय जों गासै मुलुगखौनो बावगारलाङो मानो बिनो जोंनि गोसोखौ सिफायो। सान हर गासिबो बुब्लियाव आंनि हाङाव जों जायखौ सानो, जायनि थाखाय हांमा सुरो बिनि थाखाय जों मानो माब्लाबाबो इम्परटेन्ट जाया, जायनि सुखुनि थाखाय जों थैनोबो थियारि जायो, जायनि खेबसे मिनिस्लु मिनि खैरोनि थाखाय जों गावखौनो जेरैबो सोलायना लायो, नाथाय बिनो मानो जोंनि सुखुखौ सेनानै लाङो, मानो बिनो जोंनि मोखांनि मिनिस्लुनायखौ सेनानै लाङो, जायखौ लानानै जों गावनि गासै सिमांखौनो सुजियो, मानो बिनो जोंनि सिमांखौ सिफायो। गोरलै नङा बै मानसिनि अनगा थांना थानाया जायजों नों जिउआव संसार जानायनि सिमां नुदों, जायखौ नों नोंनि जिउनि गासैबो मानिना लादों, नाथाय बै मानसियानो गोजान जायो अब्ला मा खालामनो? बाथ्राया बेनोदि जेराव मोजां मोननाय दं बेयाव जानगारनाया माब्लाबाबो फैया। थार बाथ्राया बेनोदि जुदि बै मानसिया नोंखौ थार मोजां मोनो आरो नोंबो बिखौ थार मोजां मोनो अब्ला बै सोमोन्दोखौ माब्लाबाबो दासिफाय। मानोना जोबोर गोब्राब जायोदि सोरबा मानसिया गावनि जिउखौ नोंनो होनो, गावनि गोसो गावनि गोरबोआव नोंखौल' बोजबना लानो। जुदि नोंनि जिउआव बेबादि मानसि दं अब्ला जेसेखि दुखु जेसेखि खस्थ' फैयाथों मानो बै सोमोन्दोखौ माब्लाबाबो दासिफाय।